करा कक बै कक फिरक मंगरखा त्रिपुरा वुमेन फेडरेशन एबा TWF फासालनि सानजाव कक माथमनाय रगनो तैबै अ कक कराक कक फिरक मंगरखा जनजाति मोर्चा न कक्तमा राजबारी न गेरेबै एबा बुबाग्रा न कक फ्लरया खाइबै जनजाति मोर्चा BJP नि अंगै गेरेबनाय हनै कक माबलायो कामानो तैबै तै अ कक न गसिया खाइबै हाइनि हाइतै कैसा गसिया बलाय फुनुक मानो तैबै TWF स्रिं स्रिं टंलिया कक कराक बै कक फिरक मंगरखा कक माथमनाय रगनि बसकांवा फासालनि सानजाव जे का कैसा जोंनुखा कैसा बंनि सिगलायै बरौरी रिखावबो जे जनजाति मोर्चा रो सबका साथ सबका विकास नि सामु तांनाय रो आसु तला नखर माया नि नाय दिनै अब सां सानानि मुसुं अब स्राय स्राय खैनाय पत्रिकावो काजा पत्रिकावाला रबो अब हाकि सिमान्या आसु कतर न अब BJP नि केबो ना केबो थांसैजा जनजाति मोर्चा तांगै आं अब सानानि नांगुमाले बरनो बुमु फां फां गाये जों सिगांनो साइमांका दिनै अरबो रेवती जी बरनखा जी नि माहिनजेना गया रेवती जी बो MP बो बिन बुखु फां फां का सिगांनो सामानि दङ राजबारी नाकाबंदी खाइतोरिना हिनै बुबाग्रानो ताक द्वितीय बार हंकै जोंनुखा पत्रिकाओ जे कामानी अब बेलाय के क्लियर और परिष्कार के नुकजाखा जनजाति मोर्चा रो अब हाइको ताबो 186 नम्बर राजा तंगुइ दङ हिंके ओ राजबारी नो तांगै बर अम हाइके और घेराव खाइना हिन अब बेलाय के लाजि मेसिसा अब कुनु दिन उमान्या जों बुरि रो अब न खनावै जों ब सह्य उंलिया जे बुरि रो ताबुक नखर फाइगा हानि बागै दफानि बागै बुबाग्राबो हानि बागै दफानि बागै नखर फाइमानि आलादा राज्य नांगौ गिराटा त्रिपुरा लेन नांगौनि नखर फाइमा जागा जों बुरि रो ताबुक दक दाखा नखर फाइमान जागा बुबाग्रानो कुनु किसु खलाय गांगाय जों बुरि रो आत्मघाती खाइनानि पानो राजि दङ जों बुरि रो चुप खाइ दंला जों बुरि रो खंके ताखे नासिं सिनाय फाइदि नरक 5 तारिखो बमा हाय खिये राजबारी हो नरक गेराव खाइबाय राजबारी बुबाग्रानो बहाय के बन्दी खलाय सुंगुरी रगबो जों फामसा नाय सिलाय सिनाय फाइदि जनजाति मोर्चा रो नरक बा जों चैलेंज खलायो चिनि बुरि रो जों बुरि रो आत्मघाती खाइना पान राजि दङ बुबाग्रानि बागै अ हानि बागै तै दफानि बागै नरक बमा हाय के फाइनानि फाइदि जों बुरि रगबो जों सह्य ताइ उंलायलिया